दा दिनैहाय मय थाङो होनदोंमोनलाय ब्रादार गुवाहाटि नैबे एयारपर्ट ब्रादारखौ दिनैहाय लिंदों माने हारसिं जागोन नालाय औ ओमफ्राय दासो खबर होबावदों सानै गुवाहाटियाव थांग्रा दङनो जों गामिनिफ्राय बिसोरखौ लांफागोन आरोखि आं दा जोङो गुवाहाटि एयारपर्टआवहाय थांगोन कम्पानिनिफ्राय सासे इन्जिनियारखौहाय दोनलांनांगौ होननानै मिथिनो मोनदों दा नायनोसै लामायाव मा सौग्राव लाङो नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों गुरब्ला नुलांखागोन आरोना दा जोंहा जाब्लाबो लोंब्लाबो सानैबो एखे गोरानजों गोरान आरोना जारला ओरैबायदि जारला आरोना लोगोफोर फैदो दे दसे लाइफआवहाय एकदम सानैजों मय दे माने अमाला जों जाजानाय नंलामोन आरोखि ना सानैबो एकदम गाहाम मेजेम है गैयि खासिला जागौमोनब्रा खासिथ' गैयाना खासि बानायला जागौमोन औ जोंबो दाथ' खासि बानाय जायाना जों खासि बानायबाथाय जोंहा फिउचारानो सेस अमा मोनब्ला आरोखि औ जेनेबा अमा मोनब्ला जोंखौ खासि खालामना दोनफुंगौमोन खोमा ओरैनो मोनजाब्ला सोरबाफोर बायोला फानगौमोनलां बिराद होननायनि आरोखि खस्थ' दुखु दाहानि गेजेरजों मावनानै जायोना औ मावनानै जायो आरोना माने ओरैबायदि बि बसुमतारी नै बाजै गावदाङा नै ओंखाम बाजै गावदां माने दुखुनांथाव जालायबायना आं नोंनि फेसखौ नायहोनो होननानैहाय गोसो गुदुं लानानै फैदोंमोन ओमफ्राय दा नै सासे इन्जिनियारखौहाय एयारपर्टआव दानो दोनलांनांगौ आरोखि ना नै थाबायनानैसो फैगासिनो दं कम्पानियावहाय थांनोहाय दा बलेर' पिकआपजों दोनलांनांगौ जाहैबाय कम्पानियावहाय ओरैबादि दुखुनांथाव जालायबाय आरोखि ना नोंनि फेसबुक पेजखौ नायहोनो होननानै आं फैदोंमोन ओमफ्राय दा ओरैबायदि दुखुनांथाव जालायबाय नै दानिसो फन हरदों आरोखि ना ओमफ्राय दा आंनि बाइकखौबो बिथां बि बसुमतारीनाव दोननानैहाय जों थाबायबोबाय कम्पानियावहाय नै ओरै थाबायलांगोन आरोना बैयावहाय ब्रिजनि गाहायाव बलफिल खाथियावहायनो दङ ओमफ्राय दा बेवहाय जों थांगासिनो दं आरो बेबायदिनो दा बेखौनो दसे लाइभ होनाय जाबाय आरो ओमफ्रायो औ आंथ' दा बर्थमान ओरैबायदि माने भिडिअ'बो लाबोनो हाया औ मानसिया बिराद बेस्थ' जाबाय नालाय औ ओमफ्राय मानि थाखाय बेस्थ' होनब्ला आंबो सेंग्रा मानसि मावब्लाबो सोलियो मावब्लाबो सोलियो खिन्थु औ मोनसे खोथाखौ गोसोआव लानानै आं खामानिखौ मावगासिनो दं आरो मानो आस्सा होनबा आंनि न'आ ओरैबादि सोदलां बोदलां जानानै दङ आस्सा बेखौ नायबाथाय रावबो हिनजावखौनो मोननाय नंलिया आङो न'खौ नायबाथाय बेखायनो आङो ओरैबायदि गोसो जानानै दङ माने न'आ आंना खथानै हाखाबाय औ वालनि आरोखि औ वालनि आंना न' खथानै हाखाबाय खथासे बारायदेरनांगौ खथासे औ बारायदेरनायनि फैसाखौ माने ओरैबायदि गोसो होना खामायगासिनो दं आरोखि आङो औ जै न'खौ आं खालामनोसै हा होद होमबाथाय आं मा हिनजावखौनो मोननाय नंलिया आरो जागारिफोरलाय हिनजावखौनो मोननाय नंलिया ने आंनि न'खौ नायबाथाय रावबो हिनजाव फैनाय नंलायलै औ आइयै नै कमेन्टआ फरायहरद' आंसो फरायनांगौ जाहैबाय आंना गोबोरखि मोखां नोंसोरा मोखांखौनो कम्पानियाव मावै मावैनो गावल' होनोलै बाजै गावदां बाजै ओमफ्राय गावदां बेनिफ्राय जानाबिर ब्रह्म हिर' नुदों ब्र नोंखौनो सोरखौ होनखोथाय बाजै जानो गावदां बयलार लाबोफादोनो आयौ ओमफ्राय बयलार खि आलुपि मुसौहारि आल'पि लाइक हरबाय आं दे दादानो थेंकिउ स' थेंकिउ माच थेंकिउ थेंकिउ स' माच थेंकिउ स' माच गारि खारनायखौ नोंजों अयथासार गारि खारो आरोखि ना नै दे ओमफ्राय आं थेखा थांगोन दा मोनसेया दुखुनांथावा बेनो जाहैबाय बिथांनिया माने कम्पानियाव गारि सालायै खिनोबो टाइम मोना थैस बेस्रा फाग्लाखारा ओमफ्राय दा ओरैबायदि माने मा बुंबावनो सिंगेल लाइफबो जाहैबाय मा कम्पानियाबो ओरैबायदि खालै औ मालाबा मालाबा डिजेलानो थाबावखा डिजेलानो थाया ओरैबायदिखा केम्पाराव नायबाय आं खेबसे खालि औ केम्पाराव डिजेलानो गैया आदसा दाना बाइकआव नायबाय आं बाइकआवबो पेट्रलानो गैया आदसा दाना साइकेलजों ओंखाम उखैना बावबायलै आङो अ कम्पानियाव साइकेलजों ओरैबायदि अबस्था आदसा दासिमबो 2 मास जाबाय सेलारियानो गैया दासिमबो 2 मास जाबाय ने 2 मास जाबाय नै गाबोन 1 थारिख गाबोन बेसेबां गाबोन 1 दा अ 29 नै ट्रेन बाजाबदों नै लोगोफोर ओरैबायदि आरोना बिराद मोजां जरा मोनदों नै जारलालै गारिखौबो नै लेवदो जरा मोनदों आरोना नै गारिखौबो लेवदो गारिखौबो गाखोलायदों आरोना नै एम्फौजों गारिखौबो एम्फौ औ ओमफ्राय दा थांगोन जों ओरैजाय थांगोन माने गुवाहाटि गुवाहाटियाव थांनाय जासिगोन आरोना ओमफ्राय है नै माबा फन हरदोंलै फुकन सिंगारा फकन बेले राबेसो अमा फाग्ला र' दा हरफिनोसै दा ओरैबायदि आरोना
फन हरदोंलै डिस्टार्बनो ओरैबायदि सासे लोगोआ फन खालामनो आरोना होद आरो अयथासार गारि ब्र' फैयो आंनिया औ नैबे ससेखौ थाबायथारनांखागोन आरोखि मानो होनबा बे ससेनिफ्राय जोंना गारि औ बेबो साखा खब्रै आरोखि औ साखा सिख्लाफोरा सानदों जानो हागौ थाबायदों बे ससेयावहाय औ ओमफ्राय दाना बै भबानिफुरफ्राव लोगो मोनला औ बोरैसो बेरायनो नुनोसैना नै औ साननायसैलाय आरोखि औ सिख्लाफ्रा आंखौ लाजाखा आरोखि न'खौ नायबाथ' हिनजावफोरनाव फैखाला आंनि न'आव हिनजावाबो गैया बिस्रा हारसिं जिबन मा खालामनो सोरबाफोर आलदा बिलदा मोजां न'खर जानो गोसो दंब्ला बिथांनाव फैनो हागोन आरो ना अयनाय जाद्रायबायदां नोगोद खस्थ' खालामोलै खस्थ' खालामनायालाय ओरैबायदि खस्थ' खालामखायो खालामनायालाय फंबाया जोंना एकदमबारे हाइ फाइ खस्थ' खालामो आरोखि ना हाय बाय फायथार आरोखि सानैबो गोरानजों गोरानखा ओमफ्राय दा नायनोसै बलेर' पिकआपखौहाय बेसिबांसिम डिग्रियावहाय ओइ सालायलांनो हायो आसिसिमल' ब्र' आसिसिमल' आसियानो लिमिट आंथ' गोदो दंफां गारिखौहाय टाटा मबाइलखौहाय 100 गाहाम र' होलायोमोन माने आरोना डिग्रि 100 गैखाया थारमाने ओइ आसिसिमल' नांखानायखा आसिसिमल' आसिसिम इसिबां एक्स'लिटारबाबो आसिमल' खाखागोन आरो इयो बलेर' पिकआप ने औ माबाया आदसा केम्पार गारि सालायग्राया माने औ लिमिटआ आसिसिम जुदि आसिनि बारा होयोमोनब्ला औ ओरैबायदि सौदावनो थेगौमोन बे गारिजों माने आदसा गारिया गोलाव अ गारिया गोलाव ना स्पिडबो बारायदेरनाय ना बारा फाखिया नायनो बारा बेलेन्स जाया जायोना बेलेन्स जाया स्टारिंआव बेलेन्स जाया वेलकाम टु माय इउटुब चेनेल वेलकाम टु माय लाइफ बैयाव दं हनै सिस्टारमोन ओइला हनै बैयावहाय मेडाम मेदाममोन दङ स्कुल आरोना बियो नै सानराइज पाब्लिक स्कुल इंलिश मिडियाम इंलिश मिडियाम ओमफ्राय दा नायनोसै लोगोफोर जों गुवाहाटि एयारपर्टसिम थांग्रोनि आरोना सानैजों माने गाद्रा गुद्रा दांख्रब दुंख्रब सानैजोंहाय आदामन जागोन आरो अजना सोरबा खबर हरबाय खोमालै हनै नै हरना दहायनिनो ओरैबायदि आरोना वाव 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 नायनोसै लोगोफोरना टावाराबो एसे गोजान जालायबाय नै लाइफआवहाय एसे मोदा मोदा जानो हागौ आरोना बारा नुनाय जाया क्लियारै नुवा आरोना आङो लाइभखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन टावारनिबो प्रब्लेम जाबाय दुखु दामोनथ' आरोना जों थांनि नेक्स्टआवहाय माने नेक्स्ट भिडिअ'आवहाय नुनो मोनगोन आरोना जों गुवाहाटि एयारपर्टसिम दै थांग्रोनि लोमबायनो ना माब्रै महाय दै लोमबाय ना मा होनखो जानोबो सामथायबारियाव दै लोमबाय हलै लोमनानैसो होनलांखो ना माखो होद बे गोख्रै ओंखारनांगौला जाबायमोन खिन्थु नै गारिजों गारि हा औ मिलायखायो होनलांहरबाय दा होनलाङो माने जों सानैजों जोबोद मिलायो आरोना हेल' गुवाहाटि एयारपर्टआ